Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिदिबा लोगोफोर आं बेसेबा गोबावनि उनाव दिनै एसे मोसानो लुबैनानै बोथोराबो थान्दा नालाय ओंखायनो एसे मोसानोसै होननानै दिनै इथिंजाय फैदों आरो आंना मोसाग्रा जायगाया बेनो नालाय गेटनि बाहेरायावनो। थ' आं गोबाव जाबायमोन नालाय डान्स भिडिअ लाबोया ओरैनो रोङाबाबो जाब जुबबाबो जानला मानलाबाबो बेखौनो एसे दिन्थिसानोसै नोंथांमोननो नायलांबाय थादों होनबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ